खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बाक्सा जिल्लानि मसलपुराव गिख्रंथाव दाखाथिनि जाथाय बाइकआव फैनाय सिनाय मोनै दुथाङा गुलि गावनानै लुथिनानै लाङो गोबां लाख रां जाथायखौ मिथिहोनाय बायदिब्ला गंनै बाइकआव साबासो सिनाय मोनै सेंग्राफोरा मसलपुराव थानाय गंसे थावनि डिपोआव फैनानै पिस्तल दिन्थिनायजों लोगोसे मोननै राउन्ड गुलि गावनानै लुथिनानै लांदों लाख रां आरो दाखाथिफोरा रां लुथिनायजों लोगोसे डिपुनि बिगोमा मुकुन्द वांसियारिनि सायावबो गाग्लोबदों जाथायनि सायाव बाक्सा पुलिसा नायबिजिरनाय खामानिखौ मावगासिनो दङ नाथाय दासिमबो दायनिगिरिखौ हमनो हाथ'नाय जायाखै पस्टेल बेलटआव रेगिं खालामनायखौ लानानै बिजेपिनि हेंथायै सोमावसारदों रायजो राजाफोरा मख'नो गोनांदि इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया न'निफ्रायनो भट होनो हानायनि मोनसे खाबु खालामनानै होदों नाथाय बे खाबुखौ बयनिबो थाखाय खालामनानै होआखै माखासे सुबुंफोर जाय 80 बोसोर बैसोनि बांसिन COVID-19 बेरामि एबा सन्देह खालामजाथाव देहायारि गेबें नङा जेरै सोरबा खाना बेंगा लेंग्रा बायदि बायदि बिथांमोनहाल' न'निफ्राय भटखौ होनो हायो नैथि खोलोबनि बिसायख'थिनि थाखाय पस्टेल बेलटजों भट होनायाबो जाबाय जाथायखौ मिथिहोनाय बायदिब्ला नलबारियाव पलिं अफिसियेल्सफोरा सासे बैसो जानाय मेगन नुयै भट होग्राखौ बिजेपिआव भट होनो थाखाय बिथोन होदों बेनि उनावनो ओनसोलाव दावरावआ सोमजिखांदों जायनि थाखाय बेरेखा हान्जानि मददगिरिफोरा पस्टेल बेलटजों भट होनायखौ होबथानानै पलिं अफिसियेल्सफोरखौ लाखिनानै दोनदों उनाव पुलिस हान्जाया फैनानैसो रैखा खालामफैनो हादों पलिं अफिसियेल्सफोरखौ नलबारियाव बेबायदि जानायनि अनगायैबो साननैसो सिगां नाहरखोथियायावबो बेबायदिनो जादों खौरांनि बायदिब्ला पलिं अफिसियेल्स आरो बिजेपिनि एजेन्टआ सासे देहायारि गेबें नङैखौ बिजेपिआव भट होनो थाखाय नारसिनदों बे खोथाखौ देहायारि गेबें नङै भट होग्राया जेब्ला खोन्थाफैयो अब्लानो बे बियाबनि कंग्रेसनि बिजाथि प्रणति फुकनजों लोगोसे बिथांनि मददगिरिफोरा बिजेपिआ रेगिं खालामनायनि हेंथायै इलेक्शन कमिशननिसिम कमप्लेन खालामफैयो दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 13थि बोसोरारि जथुम्माखौ साननैनि हाबाफारिजों मैयानिफ्राय बाक्सा जिल्लानि 5 राजा बाथौ आश्रम जामगुरियाव खुंफुंनाय जाबाय मैयानि गिबि साननि गेवलां मेलनि सावरायलायनाय हाबाफारियाव बिटिसिनि लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांजों लोगोसे बुंथिगिरि खाथिराम बर' बिथाङाबो बाहागो लादोंमोन बे हाबाफारियाव बाहागो लानानै गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बुंथिदों दि गोबाङानो डिपुटि चिफ थाखानायनि उनावबो बिधानसभानि बिसायख'थि गेलेनायखौ लुबैसुला साननो हागौ नाथाय बेबायदि नङा उदालगुरि बियाबाव बिपिएफनि गोख्रों बिजाथि रिहन दैमारिखौ फेजेननो थाखायसो बिसायख'थिखौ गेलेनो गोनां जादों होननानै बुंथिदों बिथाङा बेनि अनगायैबो खौरांगिरिफोरनि सोंनायाव बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारीया बुंथिदों दि एमएलएल' देरहानानै थायोब्ला बिटिसिनि लेङाइ गाहाय बिबानखौ एंगारनाय जानाय नङा नाथाय एमएलएनिफ्राय साबसिन बिबान मोनोब्ला बिटिसिनि लेङाइ गाहायनि बिबानखौ एंगारनो गोनां जागोन बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों दि बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारीया बिटिसिनि डिपुटि चिफनि बिबानखौ एंगारोब्ला उदालगुरि जिल्लानिफ्रायनो डिपुटि चिफ बानायनो थाखाय नाजागोन बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि सौफैनाय लोगो लोगोनो गासैबो दैदेनगिरिफोरानो बिसायख'थिनि थाखाय फोसावदिं मेल खुंनायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामगासिनो दङ मैया क'क्राझार जिल्लानि 29 नं सोनाब क'क्राझार बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय तुलसीबारियाव बिपिएफ दोलोनि मोनसे गिदिर बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनाय जादोंमोन बे हाबाफारियाव बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों दि इउपिपिएल दोलोनि बिजाथि अदेबानि क'क्राझारनि मनरन्जन ब्रह्मआ सासे थिखादारसो बिपिएफनि मावथि नङामोन बिथाङा बिटिसिनि रांखौ लुथिनानैसो बिसायख'थिखौ गेलेदों होननानैबो अजद दैखांदों हाग्रामा महिलारि बिथाङा मनरन्जन ब्रह्मआ बिसायख'थिनि मुङाव जेसेबांखि रां बाहाया मानो 29 नं सोनाब क'क्राझार बियाबनिफ्राय देरहासार जानो हानाय नङा होननानै बुंथिनायजों लोगोसे बिथांनि सायाव केस होनायखौ बिपिएफआबो हगारनाय नङा लोगोसे बिथांनि केसआ सोलिबाय थागोन होननानैबो बुंथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा बेनि अनगायैबो हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिबावदों दि क'क्राझारनि डिसिआ गिबि खेब क'क्राझार जिल्लायाव हेलिकप्टार बानायखौ गनायथि होआखै आरो सिगाङाव बेबायदि माब्लाबाबो जाफेराखैमोन होननानै बुंथिदों बिथाङा लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि बिथाङा आसामनि दाब दाब जायगायाव हेलिकप्टार लानानै दावबायहैगासिनो दङ नाथाय रावबो डिसिआनो हेलिकप्टार बानायखौ हेंथा होआखै बे खामानियाव राजखान्थिनि आखाइ दङ होननानैबो बुंथिदों बिथाङा मानोना बेबायदिया क'क्राझार जिल्लायावल' जादों होननानैबो फोरमायथिदों बिथाङा
भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। भारत सरकार आरो बारग' NDFB गेजेराव सावरायलायनो थाखाय दानाय PDMB आफादखौ सेफायनाय जाबाय। बिटिआर गोरोबथा खालामनायनि सिगां भारत सरकार आरो बारग' NDFB दैदेनगिरिफोरनि गेजेराव गोजोन गोरोबथानि सायाव सावरायलायनो थाखाय पिपल्स डेम'क्रेटिक मुभमेन्ट फर बर'लेण्ड मुंनि मोनसे आफाद दानाय जादोंमोन। बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उनाव बे आफादनि थांखिया जाफुंनायनि जाहोनाव आफादखौ सिफायनाय जाबाय होननानै फोसावबाय। बे खौरांखौ प्रेस रिलिजनि गेजेरजों आफादनि दैदेनगिरिफ्रा आफादनि जाय थांखि बर'नि गेजेराव गोजोन खौसेथि आरो जौगानाय लाबोनायनि थांखिया जाफुंनायनि उनावनो आफादखौ सेफायनाय जाबाय होननानै मिथिहोदों। बिसायख'थियाव देरहासारनो हायोब्ला साफ्रोमबो भटार्सफोरनो दानफायाव 8,000 राङै होनाय जागोन। बे खोथाखौ बुंथिदों 62 नं बरमा बियाबनि भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनि बिजाथि सरजनी बसुमतारी बिथाङा बुंथिदों दि रायजो राजाफोरा सिगांनिफ्रायनो भट होबोगासिनो दङ, नाथाय भट होनानै रायजो राजाफोरा जेबो मोननो हायाखै। बेनिखायनो भटार्स पार्टी इन्टारनेशनेल हान्जानिफ्राय देरहायोब्ला साफ्रोमनोबो 8,000 राङै होनाय जागोन होननानै बुंथिदों बिथाङा। बेराफारसेथिं बिथाङा रायजोनि रांखान्थि आरो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि, बाक्सानि DC, पुलिस बिबानगिरिफोरनि रावनिबो मुंखौबो मिथिया, खालि मोनसेल' थांखि भटार्सफोरनो रां होनाय होननानैबो बुंथिदों। लोगोसे 62 नं बरमा बियाबाव गासै 3,025 भटार्सफोर दङ होननानैबो बुंथिदों बिथाङा। आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय बिजाथिलाइ गथायनायनि जोबथा साना 19 मार्चआव जोबनानै थांबाय। 31 नं सिदली बियाबनि थाखाय गासै 8 बिजाथिफोरा बिजाथिलाइखौ गथायदोंमोन। बेनि मादाव 3 बिजाथिफोरनि बिजाथिलाइ गथायनाया गनायथि जायासै। फारियै भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनिफ्राय मनमती गयारी, उदां बिजाथि महरै जोसेफ बसुमतारी आरो बुबुल दास। बिजाथिलाइ गथायनायाव गनायथि जानाय 5 बिजाथिफोरनि मुङा फारियै BPFनिफ्राय चन्दन ब्रह्म, UPPLनिफ्राय जयन्त बसुमतारी, उदां बिजाथि महरै जुसया समफ्रामारि, स्मृति बसुमतारी आरो रन्जय कुमार ब्रह्म। आसामजों लोगोसे सोनाब बेंगलावबो बिधान सभा बिसायख'थिनि गुदुं बारा बारदों। सोनाब बेंगलाव गासै मोन 294 बियाबनि थाखाय बिसायख'थिया 27 मार्चनिफ्राय 29 एप्रिलसिम मोन 8 खोलोबाव खुंजागोन। सोनाब बेंगलाव TMC, जाय दा सोनाब बेंगलखौ सालायगासिनो दङ, आरो BJPनि गेजेराव बिसायख'थिनि दावहाया जागोन। मोन्नैबो हान्जानि फोसावदिं मेल खुंनाया गोख्रोङैनो जागासिनो दङ। रावबो राजखान्थि हान्जाखौनो उन जानानै थानायखौ नुनो मोनाखै। फोसावदिं मेल खुंनायाव सासेया गुबुन सासेखौ आसि दिन्थिनायखौबो नुनो मोन्दों। BJP हान्जाया सोनाब बेंगलनि गासै मोन 294 बियाबनि मादाव 200 मासि देरहासारनानै सोरखार दानायनि थांखि लादों। BJP हान्जाया बुंथिदों दि सोनाब बेंगलाव TMC हान्जाया जौगानायनि जेबो खामानि मावाखै। BJPनि दैदेनगिरिफोरखौ 130निबो बारा बुथारदों आरो रायजोआव गोबां जाख्ल'नाय जादों। बेनिखायनो बे बाराव BJP हान्जाया सोरखार दानानै सोनाब बेंगलनि जौगानायनि थाखाय खामानि मावगोन होननानै बुंथिदों। बेराफारसेथिं TMCनि दैदेनगिरि ममता बेनार्जी बिथाङा बुंथिदों दि बे बाराव BJP आरो TMCनि गेजेराव खेलाया जागोन। BJP सोरखारा गोबां सोरखारि मावख'फोरखौ सोरखारि नङै एबा प्राइभेटाइजेसन खालामनायनि सायाव बिथां ममता बेनार्जीआ बुंथिदों दि बेंक, LIC, रेलवेज, BSNL, एयार इन्डिया, कल इन्डिया आरो गोबांखौ BJP सोरखारा फानदों आरो BJP सोरखारा भारतआव थाबाय थायोब्ला सानसे भारतखौबो फानगोन होननानै बुंथिदों बिथाङा। महाराष्ट्रनि मोनसे केमिकेल फेक्टरियाव ब्लास्ट जानानै 5 सुबुंनि जिउ खहा जादों आरो गोबाङानो जोखोम जादों। महाराष्ट्रनि रत्नागिरि जिल्लानि गर्धा केमिकेलाव मोनसे बयलारा बांद्राय दुंनानै बेफ्रुग्रोदोंमोन। बेनि उनाव फेक्टरियाव अरा नांदों। बे फेक्टरियाव गासै 40सो मावथिफोरा नांथानानै दंमोन। उनाव पुलिस हान्जा आरो अर खोमोरग्रा हान्जाया फैनानै फेक्टरि सिङाव नांथानानै थानाय 40सो मावथिफोरखौ रैखा खालामनो हादों आरो फेक्टरियाव नांनाय अरखौ 2सो अर खोमोरग्रा गारिया फैनानै अरखौ खोमोरफैनो हादों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।